एभ्रिवान, खुलुमबाय लोगोफोर। नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननो मा बुस्थु देखायनो नागिरदों मिथिगौ ना लोगोफोर? नुब्लानो खुरै गखागोन आरोना। जाय बेसादखौ नुयोब्ला रावबो माने आइजोफोरानो थानो हाखाया आरोना। बांसिनानो आइजोफोरानो खुदैया एकदमबारे ख्लाब ख्लाबनो मोननानै दै गखायो आरोना। बे फिथाइखौ आं दिनै जि लाखिलि गामि माबायावहाय मोनसे दखानाव अमा बेदर लायनो थांनायाव मोनबोदों आङो। बेनो जादों नै लोगोफोर, एडभान्स। सोर सोर गोथाव मोनो? आरो मोनसेबाव थ' मोननै मोननै लाना फैखादों आं नै लोगोफोर। अखा हास्रो हास्रोबाबो नुनानै लाबोबाय। ओमफ्राय फिथाइया नायनो मोजां समायना नङाब्लाबो, बांद्राय गिदिर गिदिरथ' नङा, अब्लाबो माने गोदै आरोना फिथाइया। जानोसै संख्रि फानलु लागायनानै लोगोफोर। खाजि बानायबाय नै, गथा गथा बानलु बोदोनबो लालायबाय नै। बानलु बोदोन फिसा सिफ्लेबाय, गोजा जा होथारसै आरोना लोगोफोर। फुरानो बे पेकेट मोनसेखौ फुरा जाजोबखागोन आरोना। खुदै गखाबाय गोदै गोदैनो लोगोफोर। जाबावनोबा मोनसे दंबावो नै, सोरबा सोरबा जानो गोसोबा जानो हागोन। ओइ मोनसे दंबावो। खाजि बानायबाय नै, गथा गथा बानलु बोदोनबो लालायबाय नै। बानलु बोदोन फिसा सिफ्लेबाय, गोजा जा होथारसै आरोना लोगोफोर। फुरानो बे पेकेट मोनसेखौ फुरा जाजोबखागोन आरोना। खुदै गखाबाय गोदै गोदैनो लोगोफोर। जाबावनोबा मोनसे दंबावो नै, सोरबा सोरबा जानो गोसोबा जानो हागोन। ओइ मोनसे दंबावो। जानोसै लोगोफोर। एडभान्स दिनै जानाय खनसे फार्स्ट टाइम जानायनि थिगसे बानलु गोसा होनानै खिस्रायलाबायबा गैला आरो। ओमफ्राय बानलु बोदोन होनानै जालायनोसै। फिसा फिसाबाबो गोदै आरोना। लिसुआ गाज्रि नङा, मोजाङानो, गोदै मोनदों आरोना। खुदैसो गलाबायबाय सयथिबो, बिगुर लेमनायावनो खुदै गखाबाय। खुदै गनाया गेसाव गैया आरोना। माबाबाबो, फिसा फिसाबाबो गोसो गोदै माबा आरो। बेगरालाय नै लुन्दा लुन्दा बेगर गिदिर गिदिरसो आरोना। जानोसै लोगोफोर एकदमबारेनो। वाव, आखायानो गोजा जाजोब्बाय नै बानलु बोदोना। गोथाव नुदोंना नुवाखै लोगोफोर? जानोसै बोथोरनि आरोना लोगोफोर। जानोसै, जेबो दाहोन दे लोगोफोर।